गिदिरब्लाबो साइसब्लाबो असाइसब्लाबो लाबोथारदोलै बाजै गोसानथि नारसिननाया बारा जाबाय आग्लाय फिग्लाय सोरजोंबा गारजानाय दङब्लाबो लाबोथारदोलै बाजै हारसिङै उन्दुनायाव दिगदार जाबाय सिमां गाज्रि नुनाया अभार जाबाय आधार कार्ड पेन कार्ड भटार आइडि गैजायैफ्रासो ब्रुं ब्रुं साब्रुनो हनै ब्रुं ब्रुं साब्रुनो हनै बैसो जानायफोरखौ लाजि फोनांलांनानै रागनायफोरखौ लाजि फोनांलांनानै लानांगौआ लायासै मोननांगौआ मोनासै जायहा बैसो जाथ'वाखै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड गैयैफ्रासो साननै साथाम लानानै बेरायबायसै बेलाय कालचार खासै राइट सालथे राइट आयै सालथे नंमारगौ कन्ट्राक्टनि वार्ड अर्डार बादि ना गोरान बिदै दैनाय बादि आंनि खाफालावबो समायना सिखोला सेंसन जाबा हामसिगौलै बाजै इसोरा अनोब्ला साद्रायथारसिगौ हाबा जाखांब्लासो रांस्लाबनो एमएलए इएमफोरनाव खावब्ला सिब्ला सेभेन फाइनान्सआव खामानि बिहैनोसै